जोंहा जोंनि मावथि जाय दख'रानि जिल्लानि बिबानगिरि जों मिरुनि बिबानगिरि बयबो जोंहा सम सम जोंनि आफादारि बिबान आफादारि मावथांखिफोरनि सायाव जोंनि बिबानगिरिफ्रा सांग्राङै जोङो माबायदियै जोङो समाजनि गेजेराव बर' माहारिखौ फोजाखांनाय सोलोंथाइ राव हारिमु गुबुन गुबुन दोरोङारि खान्थिखौ लानानै माबोरै जोङो दावगालांनो हायो एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि हिसाबै जोङो संबिधाननि जोंनि बिबान आरो लोगोसे जोंनि मावथारनां माखासे हाबाफारिफोरखौ लानानै जोङो दावगालांनांगौनि थाखाय जों बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेजों जोङो बेखौनो मिजिंथियो जोंहा जोंनि मावथांखि गुबै गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लोगोसेयै जोंनि बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि आरो जिहेथु सोलोंथाइया जोंनि थाखाय दा मोनसे मावथांखि महरै जोङो जांख्रिखांनायनि मोनसे जोंनि गेजेरावहाय जोङो बेखौ मोनसे मावथांखि हिसाबै लादों आरो बेखायनो जोंनि मावथिफ्रा गोबां बेफोर हाबाफारिखौ बानजायनायाव एबा फरायसा आरो बिमा बिफा आरो गुबुन गुबुन जोंनि फोरोंगिरिजों लोगोसे समाजनि गासै सांग्रां सुबुं बिथांमोनजों लाफानानै मावनांगौनि थाखाय जोंहा बिबान दं आरो बेखायनो जोङो आफादनिफ्राय बेबायदि आफादारि मावफारिया जथुमखौ जोङो लानाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे खौरांखौ जों मोनदों मानोना सिगांबो जोङो बेखौ जिहेथु बड'लेण्ड ओनसोलनि इडुकेसन डिपार्टमेन्टआ आलदायै आनजाद खुङो बेखायनो आसामाव लांदां जानानै थानाय आसाम सरकारखौ खावलायनानै बावहाय स्पेसियेल टेट बर' बिजोंनि थाखाय खुंनाय जादों आरो बावहाय स्पेसियेलि माने भेकेन्ट पस्ट जोंहा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल एरियायाव गोग्लैयो बांसिनानो आरो बेवहाय जोंनिया माने गोबां जिहेतु खालि जानानै थायो बेखौ फिलाप खालामनायनि बेलायाव जोंबो लुबैदोंमोन आरो जोङो बुंदों आरो दाबो जोङो सावरायगोन आरो दाबो जोङो बिथांमोननि आर'ज हिसाबै बिथांमोनहाबो जोंनो मोनसे लाइजाम हरदों जायखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थानाय टेट क्वालिफाइड बिथांमोनहा प्रेफारेन्स मोननांगौ बे खोथाखौ जोंबो गनायो मानोना बेवहाय गोबां जोङो मोनसे जुजिनां थासारियाव गोग्लैदों बड'लेण्ड एरियानि एबा बिटिआरनि सिंनि जाय बिथांमोनहा जेनेरेलि टेट रिक्रुटमेन्टआव जोंनि आसाम सरकारनि गेजेरजों बिथांमोना बेवहाय बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंगिरि जाफैदों गोबाङानो बिनि उनाव बड'लेण्डआबो खुंनाय समाव बिथांमोना बेवहाय फिन गावबागावनि रोंगौथिखौ लानानै सोरबाया ग्रेजुवेट टिचार सोरबाया पिजिटि गुबुन गुबुन बिथांमोना गावबा गावनि केरियारनि एबा जौगाथायखौ नागिरनानै बिथांमोना मोजाङै गावनि जायगायाव गिदिंलांफिनो नाथाय जोंनि बेयाव बर' बिजोंनि फरायसालिया लांदां जानानै थालांबाय फोरोंगिरि गैया दा बेखौनो साननानै जोंनि बे ओनसोलनि एबा बिकेडब्लिउसि एरियानि बयबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो एबा गोबां बे रोंगौसा जायफ्रा टेट क्वालिफाइड बिथांमोनहा बेखौ सानै हयै जाहाथे बेबादि फिन माने लांदां जाफिनलाया बिनि थाखायनो बिथांमोनाबो बे प्रेफारेन्सखौ हास्थायदों आरो जोङो आसाम सरकारखौ जोङो सावरायगोन आरो बिथांमोनखौ जोङो हास्थायगोन जे बेफोरबादि मोनसे प्रेफारेन्सआव ओनसोलनि एबा रोंगौसाखौनो बे जायगानिखौनो थिसननांगौ नङाबा आरोबाव बियो मोनसे रेले रेस बादि जायो नों हमना खारबाय आं गारना खारबाय आरो बेबादिनो बे जेंनाया जोबनाय नङा आरो बेखायनो जोंहा बर' माहारिनि गेजेराव बेफोरखौ माखासे बोसोरनि थाखाय जाय बिथांमोना गोदानै फोरोंगिरि जागोन जों मिथिगौ बिथांमोना सोरबा 20 बोसोर 25 बोसोर बेखौ मोजाङैनो दैदेनलांनो हागोन आरो बिनि थाखायनो जों बेफोरखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारजों जों सावरायगोन नैबे जिहेथु बयबो मोनसे स्कुल बन्द आरो गोबां जोंनि मावथिफ्राबो खायफा खायफाया गोबां माने इनस्टिटिउसन्सफ्राव फरायसालिफ्राव लोब्बा दङ आरो बेखायनो जोङो नैबे गोलोम बोथोरनि बन्द'आव गोबांखौ नाजादों आरो जोङो दा गिबि हिसाबै जोङो धेमाजि जिल्लायाव बेखौ खुंग्रोदों आरो जों लासै लासै जेरावबो बेखौ खुंलांगोन आरो मानोना बेयो जोंनि बोसोराव जानाय नियम एबा जाय जाय जिल्लाया माने बेबायदि गोदान बिबानगिरिफोर फैयो जों बिनि सायावनो बेफोर गोनांथिखौनो बुजिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधाननि गोहोजों जोङो बेखौहाय मावथिफोरनि सांग्रांथिखौ लांनाय जायो जोङो रोखायै फोरमायनो लुबैयो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे साफ्रोम जोंनि सांग्रां जोहोलाव लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा दानि जुगनि माखासे फेग्रा मुवानि जे मोनसे गोसारनाय थासारि बिनिफ्राय गोजानाव थानो अराय सम हास्थायनांगौ आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि हेंथायै जों खामानि मावलांगोन जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा अबथिरायै लेखा फरायनाय गुबुन गुबुन खामानि दामानि रोंनायनिफ्राय बिथांमोना निसाजों थानानै गोजानाव थानाय जायो आरो बियो जोंनि सुबुं दोननि खहा बर' माहारिनि दावगाथायनि खहा
रांखान्थि फेहेरनायाव खहा लाबोयो आरो हारिमुनि बा माहारिनि सोदोमस्रि दानायाव खहा लाबोयो। बिनि थाखायनो ड्राग्सल' नङा जौबो जुवाबो आरो गुबुन गुबुन रोखोमनि जायहा जोंखौ माने मुलाम्फा होआ बिनिफ्राय गोजानाव थाजोबनांगौ जाहाथे जोंनि बयबो राफोदै जोङो हारि दैदेननांगौ एबा हादोरखौ जोङो गेबेङै जोंनि रांखान्थि फेहेरनायजों लोगोसे गावनि न'खर एबा समाजखौ बर' हारियाव गेरेमसा माहारि दानायाव बयबो लोगो जानांगौ। बिनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौनि थाखाय साफ्रोम लाइमोनखौ जोङो खावलायहरो। थेंक इउ समाव फोरमायदों सार। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गुबुन गुबुन समाव थांनाय जि 6 बोसोरसिम दिनैसिमबो बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव गोबां दफाफ्रा मावफुंजायाखै आरो बिनि गेजेराव भारत संबिधाननि जे संशोधन जानांगौ बेवहाय 125 एमेन्डमेन्टनि बाथ्रा आरो आसामाव थानानै सनितपुर बिस्वनाथनि सिमा लावनांगौनि मोनसे बाथ्रा, बर' कसारि काउन्सिलाव इलेक्सन जानांगौ, समस्ति थिग जानांगौ, गामि नटिफिकेसन मोजाङै जानांगौ। दा बेफोर गासैबो बे एकर्डजों सोमोन्दो थानाय माखासे जेंनाफोर जायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों थाद'आखै। जोङो बेखौ हास्थायगोन आरो बेखौ जों नारसिनगोन आरो भारत सरकारा जेब्लासिम बिनि सायाव गेबेङै एबा 125 एमेन्डमेन्टखौ लाबोनानै होआगौमानि आरो लोगोसे उननि समाव बेखौ लाबोनाय जायाबा एबा जोङो बर' हारिनि गेजेराव बिनि गेजेरजों जोङो माने दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव गुबुन गुबुन थिरांथाखौ जोङो बयजोंबो सावरायनानै लागोन।